manjua. Dhor bodo apa? Mana nara? Mana nara dorko? Ane. Hi hello लोगोफोर नोंथांमोनखो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे गोदान बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोराव नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय आरो दायो बांद्राय बारा गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोनाल' स्किप खालामनाङा भिडिअखौ स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा होमब्ला थ' दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांदो थ' लोगोफोर नङा होमब्ला मा एसेबां जाथावथारै नंथावथारै ओरैबायदि जाथायफोरा घटनाफोरा जाबाय थायो लोगोफोर नङा होमब्ला मा जाबावगोन दानि जुगावहाय आसरित ना लोंनानैसो जादों ना ओरैनो खालामनो होनासो खालामदो हमनो हायाखै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों बा मा कन्टेन्ट लानानै फैदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोननिया स्किप खालामना भिडिअखौ आं गिबियावनो नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांना होनि नोंथांमोना जास्ट बे मोनसे भिडिअखौल' नायलांबाय था होमब्लानो बुजि मोनगोन आरो जोबजासिम जुदि नायनानै नोंथांमोना मा बुजि मोनदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय नङाब्ला लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायलांदो आरोना बिनि Boro kucingati. Boro kucingati. मा खालामनो फैयादों बेयाव Andainya फैदोंमोन बेयाव साबैसेमोन जों सानैमोन बिदांबायमोन जों सासेनि नामाबो खिन्था मेन्देला सासेनि नामा मा नाम मेन्देला दा बे अबाव खारखो खारनाय माने आं बेयाव जिरायबाय थानायाव बे थांबायबा आं गोजानाव थाबाय थादों मा गामि बियो ओमफ्राय लारमाथि नैबे नों थानाया हमजानाया आंनिया बे जायगाया नोंखौ खानानै दोननाया मा जायगा आंथ' बेखौ मिथिया जायगायाव दाबो आं मिथिया अब्ला नों एफा गोजान बोरै फैखो बाव आन्दायदों होननानै आं बेयाव फैसा मानि जाखो आन्दायनानैथ' थाफैबाय आङो एफा गोजाननि मानसियाथ' नों बाव फैथावा नोंथ' सिखावसो आं सिखावबो नङा दाखायबो नङालै डाइरेक्ट गायनो बे दा नोंजों खारनाया बे मोजां मानसिला खारामोन ना बियो मोजां मानसियाथ' खारामोन रायलायगौमोन सरि गोरोन्थि जाबाय दुरानि बिसोरजों थुनांदों जखांबायमोन दा डाइरेक्ट खारदोंसै बियो गाबोन सेबदो दा नोंथ' बेखौ लेंहरना लेंहरा गाबोन थांनांगोन लायनांगोन लाया जोंथ' लाया नोंखौ हगार हरा जों ओरैहाय नाय ओरैहाय मोखाङाव भिडिअ'आव गामिनि मानसिफोरखौ खावलायहर नोंसिनि गामिनिखौ दरखौ मानजिआ मानो नारा दरखौ आङो नारनाया नारदोंमोन ओरै नाय ओरै सिदा नाय भिडिअ'आव मानो नारा दरखौ आं न' होननानै न' हिसाब नङानो नारखांनाय जादों खेवाबा मानो फोसावनो नागिरानो आं नैबेखौ गोजौखौ नायबाय आङो बाब बेखौ नुवा आरो साइकेलनि नुबाय आं आंनिखौ नुबाय खानाया नै आसोलखा सिखाव बियो सिखाव एक नाम्बार गामिया देलाय खनसे बुंलाय गामिया मा नाम मोनलाय बर' खुसाखाथि बर' खुसाखाथि बबे नोंहा साबैसे दं हिनजाव दंना गैया नोंहा आंना गथ' सासे दं एबार इनियाव ओंखारबोदों मा नाम फिसालाना निरिबिलि नोंना हिनजावना रेथे हा रेथे ब्रह्म बाम्बुला ब्रह्म आंनि नामा बाम्बुला ब्रह्म फिसाजोनि नामा रेथे माबा निरि ब्रह्म दा बिथाङा नै दा बिथांखौ हमनानै दोननाय जाबाय जोङो नै खानानै दोनबाय दा नै हरनि समाव दरजों फैदोंमोन आरोना बियो थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना निसय नुखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' ओरैबायदि आरोना लोगोफोर नोंथांमोना बिथांनि जिथु बुंनानै लानाय बा बुंफोरनानै लानाय सोंखारिनायाव बुंफोरनानै लानाय बाथ्राफोरखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमब्ला आं लामा आन्दायलाबायनानै बेफोरबायदि जानानै दङ होननानै आरोना लोगोफोर मथा मथि बिथाङा 45 50 प्लास जागोन खोमा आरोना बिथांनि एजआ बा बैसोआ माने बिथाङा लोंनानैसो बेफोरबायदि खालामफ्लांदो ना लोङा लाखोनो बेफोरबायदि खालामफ्लांदो माने सासेनि न'खरावहाय थांनानै बेयो
हर समावहाय दरजा नारैदों जाहैदों आरोना लोगोफोर मा आसोरै जाथावना लोगोफोर खालामनो होनासो खालामदोंना लोंनानै हुससो मोनाखै ओरैबायदि आरोना लोगोफोर माने गावखौनो एसेबां बेफोरबायदि अबस्था खालामना लायो मा जाबावगोन लोगोफोर आसरित जाथावना आरोना हरनि समावहाय बेफोरबायदि मालायनि न'खराव बैसो राफुनाय बैसो रानाय मानसियाहाय जुदि गुबुननि न'खराव बेफोरबायदि दरजा नारनाय बा गुबुननि न'खराव बेफोरबायदि हाबहैनाय ओरैबायदि खोनाब्ला लासिसिं जायो लोगोफोर नङा होमब्ला लोगोफोर मा बुंबावनो आरो मा जाबावगोन दानि जुगाव गावखौबो सानला गुबुनखौबो सानला गावनि न'खरनि गथ' गथायखौबो सानला बा बिमा बिफा माहारि गावनि हारिनि जाथि बंस' नङा होमब्ला दा बेफोरबायदि माने बिफा बैसोनि मानसियाहाय जुदि गुबुननि न'खराव लोंना लानानै गुबुननि न'खराव बेफोरबायदि जुदि दरजा नारहैनाय होननाय बायदि बाथ्राखौ खोनाब्ला गावनि बिसि फिसा गथ' गथायफोरा मा बायदि गावनि गामियावहाय बा लोगोफोरावहाय स्कुल कलेजफोरावहाय माबायदि गावनि बिफानि मुंखौ सोंखारिना लानो हानो नङा होमब्ला लोगोफोर ओरैबायदि लासिं जायो नङा होमब्ला आथिखालनि जुगाव बिमा बिफाफोरा गावखौ सानालासिनो गावनि गथ'खौ सानग्रोनानैसो खामानिखौ मावनांगौ जुदि आं इफोरबायदि खामानिखौ मावोब्ला आंनि गथ'आ इयुनावहाय मा जाहैगोन बा आंनि मुंखौ लाखिनो हागोन ना हाया बा आंनि फारसे मोजां लामाखौ बिथाङा मुंखौ आंनि गावजों लोगोसे आंनि मुंखौबो उन लांफानो हागोन ना हाया बेफोरबायदि लामाखौसो साननानै जोंनि आइ आफामोनाहाय बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला ओरैबायदिनो माने बोराय बैसो समावबो बेफोरबायदि जुदि खालामनाय जाथायखौ खोनायोब्ला आसरित सानथावना नङा होमब्ला माने जाथावथारि जाथायफोराबो जानाय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाब्ला एसे हामा नाङो आरोना लोगोफोर मा बुंबावनो आथिखालनि जुगाव जेमानखिनि मोजां लामायाव थांनो बुंलांबाय थादों जेमानखिनि मोजांनि राहाखौ नागिरलांनायनि सेस्टाखौ होबाय थादों बे समावहाय नोंथांमोना माने बारानि सायाव बारासो गाज्रि लामायाव बारानिख्रुइबो बारासिनसो जालांबाय थानो हमदों ना सेंग्रा सिख्ला ना बोराय बुरै हाबा जानाय ना हौवा हिनजाव खुनुआनो सिन गैला मानोना मा जाबावगोन संसारा बिदिब्ला जाया लोगोफोर जों हारिखौ बेबायदिब्ला फोथांनानै लाखिनो हानाय नङा गावनि न'खरखौ जों फोथांनायनिख्रुइ फोथैनायनियासो जालांबाय थादो होननानै बुंथावना आरोना लोगोफोर दायो लाइफखौ माने बरबाद खालामना लायो आरोना लोगोफोर न'खरजों लोगोसे गावनि गथ' गथायफोरखौबो बरबाद जायो आरोना बेफोरबायदियाव थ' लोगोफोरा आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंबाय थालासै जेमानखिनि बुङो भिडिअ इमानखिनि लावलांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बरिं मोनगोन आरोना लोगोफोरा थ' नोंथांमोनाहाय बेफोरबायदि आंनि भिडिअखौ लाबोनायावहाय माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामनानै होदो आरोना लोगोफोर थ' आं दायो बे समावहाय बांद्रायखौ बुंबाय थालासै नोंथांमोना जास्ट लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर थ' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय